जोंनि बर' आइजोफोरा मा जामारखो जोंनि बर' आइजोफोरा गुबुन हारिनि हौवाजों गोसोलायो बुथारजायो आरो बे बुथारजानाया गोदान बाथ्रा नङा। आसरित दिनैसो मोनसे जाथाया सोराङाव फैदों। बे जाथायखौनो जों सावरायगोन। सासे बर' आइजोआ आसमात मुंनि सासे मुस्लिमानो जागोन, जायखिजाया आं हारसा होनबाय, बेजों बुथारजादों। जोबोद गोनां मोनसे फोरमायनो नागिरदों। आं मिजिंथिदों गासिबो गारि बिगोमा आरो जायफ्रा लाइसेन्स दं बिथांमोना खुब सिरियासलि लागोन। सासे बर' आइजोखौ हारसा हौवाया बा मुस्लिम हारिनि सासे हौवाया बुथारनानै गारना दोनदों। गोबां दुखुनांथाव खौरां, बिनि सायावबो सावरायगोन आरो लोगोसे क'क्राझार जिल्लानि DTU बिफाननिफ्राय मोनसे फोसावलु फोसावदों, बेखौबो जोङो फोसावगोन। खुलुमबाय, नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। आथिखालाव बा सिगांनिफ्रायनो जोंनि बर' हारिनि गोबां दैदेनगिरिफोरजों लोगोसे XNDB आफादजों लोगोसे गोबां दैदेनगिरिफोरानो बुंगासिनो दं, लोगोसे इउटुबारफोरा बुंगासिनो दङ जोंनि बर' आइजोफोरा गुबुन हौवाजों गोसोनानै बुथारजानाय, बिनिफ्राय सांग्रां जानानै बुंगासिनो दङ। नाथाय बेबायदि समावनो सासे बर' आइजो जाय आइजोनि मुङानो जाबाय रिटा बर', बे रिटा बर'आ मुस्लिम हारिनि सासे हौवाजों गोसो थोलायोमोन, नाथाय बुथारजाबाय। मुस्लिम सेंग्राजों बा मुस्लिम हौवाजों गोसोनानै गावनि जिउखौ बोलि होनांगौ जाबाय। दा बेनि सायावनो जों सावरायनो नागिरदों। बे जाथाया जादों कामरुप मेट्र' डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय सनापुर ओनसोलनि सिङाव थानाय 15 माइल ओनसोलाव बे जाथाया जादों। रिटा बर'खौ न' साखाथियाव थैना थानायाव बोखांना लादोंमोन आरो बिनि उनाव न'खरनि मानसिफोरा बुंनाय बायदिब्ला रिटा बर'आ सासे मुस्लिम मानसि, आसमात, बे मुस्लिम मानसिखायानो जाखागोन, नामानो आसमात खाबा, आसमात नङा हासमात। बे हासमातजों गोसोलायोमोन आरो हर गेजेरावबो लोगो हमलायनायखौ नुदों होननानै सन्देह खालामदों आरो बेखौनो बुथारदों होननानै न'खरनि मानसिफोरा सन्देह खालामदों आरो लोगोसे बे समाव सन्देह खालामजानाय दायनिगिरिया खारखुमानानै दङ। आसरित जोंनि माखासे बर' सिख्लाफोर, माखासे बर' आइजोफोरा आरो लोगोसे फिसाय गोनांखा बर' आइजोफोरा गुबुन हारिनि सेंग्राफोरजों गोसोथोलायो आरो बुथारजायो। बे गोदान नङा। बेबायदि जाथायखौ जोङो बोसोरसेयाव खनसे नङा खनसे खोनाबाय थायो। बे बोसोराव बुथारजानाय साबैसे जाखो बेखौ हिसाब खालामदों नोंथांमोना? हिसाब खालामना नायबाथाय मोनगोन बे बोसोरावनो गोबां जाबाय। थांनाय बोसोरनि दं आरो गोदो गोदायनिबो दङ। आसरितखा जोंनि माखासे बर' आइजोफोरा मेलेम गैयाबो जानो हागौ, ना माबासो मोनजायाखै नामा, बेखौथ' आं जेबो मिथिला। रिटा बर'नि न'खरनि मानसिफोरा बुंनाय बायदिब्ला हासमातजों आरो रिटा बर'जों हरनि समाव लोगो हमलायोमोन आरो गोसो थोलायोमोन आरो बिसोरनि सायाव बा बिसोर सानैनि गेजेराव माबा मोनसे जादोंबो जानो हागौ होननानै सन्देह खालामदों आरो हासमातआनो रिटाखौ बुथारदों होननानै सन्देह खालामदोंमोन आरो सन्देह खालामजानाय हासमातखौ पुलिसा नागिरदोंमोन, नाथाय खारखुमानानै दङ। बे समाव हासमातआ खारखुमानानै दङ आरो बे समाव आसाम पुलिसा हासमातखौ नागिरगासिनो दङ, नाथाय दासिमाव हमनो मोनथ'नाय जायाखै। हमनो मोनथ'नाय खौराङाव दासिमाव फोसावनाय जायाखै। ओरैबायदि आसरित आरो साननो गोनां जोंनि बर' आइजोफोरा मा जामारखो बेखौ आं मिथिला। जुदि नोंथांमोना मिथिगौबाथाय नैबे कमेन्ट बक्सनि गेजेराव फोरमायबानो जाबाय। आरो बे बुथारजानाया मोजां जादों ना गाज्रि जादों, जायखिजाया जियानो जा जोंनि हारिनि मानसि बुथारजाबाथाय जोंहा एसेबाबो दुखु मोननाय फैयो। नाथाय माखासे बर' आइजोफोरा मा जामारखो आं बेखौ मिथिला। अब्ला जों दा सावरायगोन क'क्राझार DTU बिफाना DL एबा ड्राइभिं लाइसेन्स आरो RC खौ डिजिटाइज खालामनो थाखाय बिथोन होदों। मा बुंखो खोनासंदोनै। मोनसे स्पष्ट भाबै खावलायनाय थाबाय। जोबोद गोनां मोनसे फोरमायनो नागिरदों। आं मिजिंथिदों गासिबो गारि बिगोमा आरो जायफ्रा लाइसेन्स दं बिथांमोना खुब सिरियासलि लागोन। मानोना जोंनि बे क'क्राझार डिस्ट्रिक्टआव दिनैनि थारिखआव अफिसनि रेकर्ड मथे 40,000निबो बांसिन गारिया दाबो माने डिजिटाइज जायाखै, थारमाने अनलाइन जायाखै, दाबो मेनुवेल RC लानानैनो दङ। ओमफ्राय थिग बेबायदिनो लाइसेन्सनि खेथ्रआव 1,03,000सो माने लाइसेन्स बिगोमाफ्रा दाबो माने अनलाइन खालामनानै लायाखै। थ' बे खोथाया ओरैबायदि, नैबे आगष्टनि 1 थारिखनिफ्राय अक्ट'बरनि 31 थारिख बे मास मोनथामनि गेजेराव जायफ्रा अनलाइन खालामनानै लाया बिथांमोननि RC आरो लाइसेन्सआ गासिबो इनभेलिड जागोन अक्ट'बरनि 31 थारिखसिम। बिनि उनावहाय जुदि अनलाइन खालामनानै लायाखैब्ला RCआनो जा DLआनो जा गासिबो इनभेलिड जाजोबगोन। ओंखायनो बे मास मोनथामनि गेजेरावनो गावबागाव गावनि
गारिनि आरसि बे प्राइभेट गारियानो जा कमार्शियल गारियानो जा मटर साइकेलानो जा साखा खब्रैयानो जा बासआनो जा जिखुनु गारिनि आरसि गासिबो आरसिखौ मेनुवेल खालामनानै लानांसिगौ मास मोनथामनि गेजेरावनो आरो लाइसेन्सआबो प्राइभेट लाइसेन्सआनो जा कमार्शियल लाइसेन्सआनो जा गासिबखौबो बे मास मोनथामनि गेजेराव माने अनलाइन खालामनानै लानांसिगोन आरो जुदि बे आरसि आरो डिएलखौ बे मास मोनथामनि गेजेराव अनलाइन खालामनानै लायाब्ला बे माने अक्ट'बरनि उनावहाय गासिबो इनभेलिड जाजोबसिगोन दा बेखौ माबोरै बेकलग खालामनो बेनि माबाया जाहैबाय सरकारनिफ्राय सुबिदा मोनसे खालामनानै होदों न'आवनो गावनि मबाइलावनो माने बेकलग खालामनो हायो ओमफ्राय बेनि थाखाय नैबे वेबसाइटआव थांबानो जाबाय नैबे वेबसाइट www.paribahan.gov.in नैबे वेबसाइटआव थांनानै गावनि मबाइलावनो माने बेकलग खालामनानै लानो हागोन आरो जुदि गाव रोङाब्ला जोंनाव क'क्राझार डिस्ट्रिक्टआव 170निख्रुइबो बांसिन कमन सार्भिस सेन्टार दं थारमाने कम्पिउटार सेन्टार दं गावनि न'नि खाथिसिन जिखुनु कम्पिउटार सेन्टाराव थांनानै गावनि उसुबिदाखौ गावनि जेंनाखौ बुंनानै लाहैब्लानो बिसोरबो खालामनानै होनो हायो आरो सोरबा जुदि कम्पिउटार सेन्टारा वेबसाइटखौ मिथियाब्ला अबयसे बिसोरनाव कम्पिउटार सेन्टाराव बे वेबसाइटआ थाखाजोबो आरो थायाब्लाबो नैबेखौ लानानै थांनो हागोन नोंथांमोना अननानै नैबेखौ जोंनि गासिबो गारि बिगोमा लाइसेन्स बिगोमा मिथिनाय बायदि नैबे वेबसाइटखौ स्पष्ट भाबै माने नुजासे खालामनो थाखाय आं खावलायबाय थ' बेखौ जाहाथे मास मोनथामनि गेजेराव खालामनानै लायो डिएलआरसिखौ अनलाइन बेनो एकदम गोसो सिंनिफ्राय खावलायनाय थाबाय जाहाथे उनावहाय रावहाबो अलखद जाया बे मोनसे आरो मोनसेया जाहैबाय फिसनि गैया फिसनि खोथा गैया बेयाव सिस्टेमाव नों बेकलग खालामलांबाय थाबानो बे गाव गावनो स'जालांबाय थाखागोन जायखिया वेबसाइटआव हाबनांगौ नैबेयाव हाबबानो मा नांगौ बेयाव हारसिंनो स'जालांबाय थाखाजोबो खुनु प्रब्लेम गैया दा आरो मोनसे गोनां खोथाया जाहैबाय बेथ' मोनसे आरो नैबे मोनसे गुबुन नैबेजों बैजों लगाय मोन्देर खालामनाङा अनलाइन खालामनानै लानाया दस्रा खोथा ओमफ्राय नैबे आं दा कमार्शियल गारि होनोब्ला इ रिक्सा टट' गारि ओमफ्राय जोंहाय टेम्प' गारि बास मिनि बास विंगार मेजिक मेक्सिम' गिदिर ट्राक बेफोरो माने सोरनाबा फिटनेस सार्टिफिकेटआ बिराद गोबावसिम जुदि होनो हायाखैबा बखिया दंबा बोसोरनै बोसोरथाम बोसोरब्रैनि बिराद बुरजा होनो गोनां जायो बिसोरो सानसेयाव 50 थाखा करि फाइन लायो खिन्थु नैबे मास मोनथामनि गेजेराव थांनाय जुलाइ मासनि 15 अक्ट'निफ्राय बे आरम्भ जादों आरो बियो अक्ट'बरनि 15 अक्ट'सिम सोलिबाय थागोन